दिनै 29 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव धुबरी जिल्लानि गौरीपुराव नावनि जाब्रबथाय। धुबरी जिल्लानि गौरीपुराव रबिबारनि मोनाबिलिनि 9 रिंगासोआव मोनसे नाव जाब्रबथाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सनजुवानि खुथि गामिनि बिफा बिसेज्लाया गौरीपुरनिफ्राय गदाधर दैमाखौ बारनानै न'सिम थांनो थाखाय नावजों दावबायनायखौ जागायदोंमोन। नावजों फैबाय थानाय समाव नावआ हरखाबै गेजेर दैमायाव गोदोयो। बे समावनो बिफा उल्ला बखम आरो बिसाज्ला सबिनुर रहमानाबो दैयाव गोदोयो। हरखाबैनो जायगानि सुबुंफोरा बिफा आरो बिसाज्लाखौ नागिरनो थाखाय मोनायाव नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन, नाथाय फेलें जायो। उनाव गौरीपुर पुलिसआ एसडीआरएफनि हानजाजों लोगोसे जाथाय जायगायाव सौहैयो। एसडीआरएफ रौनियाफोरा हरसे अपारेसन खालामनानै दिनै फुङाव बिफा उल्ला बखमनि गोथै सहखौ बोखांनो हायो, नाथाय दासिमबो बिथांनि बिसाज्ला सबिनुर रहमाननि जेबो गुमुर मोननाय जायाखै। बे समावनो उल्ला बखमनि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय धुबरी मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो आरो एसडीआरएफ रौनियाफोरा सबिनुर रहमानखौ गदाधर दैमायाव नागिरगासिनो दं। नैथियाव अरुणाचलनि बरदुमसायाव एनएसएन दा नेशनेल ससियेल काउन्सिल अफ नागालेण्ड केडारा गावखौ गथायदों। जतिपुर नं 4 गामिनि सकेन-चाकमा एनएसएननि केडारा बरदुमसा पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांदों एबा सारेन्डार जादों। थामथियाव एपीएससी केलेंकारि राकेश पालखौ 2 लाख रां जुरिमानाजों लोगोसे 14 बोसोरनि जोबथेसालिनि साजा। बिजिरसालिया राकेश पालजों लोगोसे गुबुन दायनिगिरिखौ साजा फोसावो। एपीएससी आबाद जौगाखां मावख'गिरि केलेंकारियाव लोब्बा थानाय सा 43 दायनिगिरिफोरनि गेजेराव 29 आबाद मावख'गिरिफोरखौ दिनै 4 बोसोरनि जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। बेनि गेजेराव बिजिरसालिया एपीएससी केलेंकारिनि मास्टारमाइन्ड राकेश पालखौ 2 लाख रां जुरिमाना फोनांनानै 14 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावो। राकेश पालनि लोगो मावख'गिरि बसन्त दले आरो समिधुर रहमानखौ 10 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 50,000 रां जुरिमाना फोनांनाय जायो। राकेश पाल, बसन्त कुमार दले आरो समिधुर रहमानजों लोगोसे गासै 27 सुबुंफोरखौ जर'खा बिजिरगिरिनि बिजिरसालिया गाहाय दायनिगिरि महरै दायनिगिरि खालामो। बिसोरनि गेजेराव 3खौ पुलिसआ साखी महरै बाहायो। बेराफारसे रेहाय मोनखानाय सा 11नि गेजेराव 6 बिजाथि आरो साबाया गेजेरनि सुबुं। रेहाय होजानाय सुबुंफोरा जाबाय बिकास पिन्चाक, कौशिक कलिता, कुणाल दास, ज्योतिबन दत्त, फिरज बिउटि गगৈ, सेजाली जौहरी, धृतिमान रय, मौसुमी सैकिया, मोशरफ हुसैन, कौशिक कलिता आरो कुणाल दासखौ दालालिन्दायाव अजद दंमोन। ब्रैथियाव सनितपुरनि हाथी गेटआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। तेजपुरनि डेकारगावनि 2 स्कुटि सालायगिरिफोरा सिनायमोनै गारिनि सौग्रावनायाव गाज्रि जोखोम जायो। जोखोम जानाय 2खौ सारिदुवार देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जोखोम जानाय सेंग्राफोरनि मुङाव जन्मनि बरुवा आरो पबित्र हाजरिका होनना मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि जाथाय जानायनि 1 घन्टा 30 मिनिटसोनि उनाव 108 नम्बराव कल खालामनायनि उनावबो एम्बुलेन्सआ फैयैयाव राइजोफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा रागा जोङो। बाथियाव दिल्ली पुलिसनि मोनसे अपारेशन हानजाया नगाव पुलिसनि हेफाजाबाव सनिबारनि मोनायाव 2 गिख्रंथाव साइबार दायनिगिरिखौ खानो हायो। दिल्ली पुलिसनि साबा सोद्रोमानि मोनसे हानजाया नगावनि सदर पुलिस थानायाव बादा थाफैनानै बे साइबार दायनिगिरिफोरनि बेरेखायै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरिफोरा 2 नगावनि, 2 मरिगावनि आरो 1 नागालेण्डनि। उनाव नगावनिफ्राय हमजानाय 2 दायनिगिरिफोरखौ जिल्लायाव दिहिं ओनसोलनि ममसा आरिफ आरो अनार उद्दिन होननानै मिथिनो मोन्दों। दथियाव शुटार मनु बाकरआ पेरिस अलिम्पिकआव भारतनि गिबि मेडेल मोननो हायो। भारतनि गावग्रा एबा शुटार मनु बाकरआ रबिबाराव ब्रन्जनि मेडेल मोननो हायो। बेनो देग्लायनि अलिम्पिकआव मोननाय भारतनि गिबि बान्था। मनु बाकरआ अलिम्पिकआव 10 मिटार एयार पिस्तलनि आइजोफोरनि हारसिं बाहागोआव बे जाफुंसारनायखौ मोननो हादों। बेयाव बेखौ मुंख'नो गोनांदि मनु बाकरआ अलिम्पिक मेडेल देरहानाय गिबिसिन आइजो गावग्रा। बेनि सिगां हौवाफोरनि थाखोआव अभिनव बिन्द्राया 2008 मायथाइयाव सनानि मेडेल देरहादोंमोन। बिन्द्राया बेइजिं अलिम्पिकआव बे जाफुंसारनायखौ मोननो हादोंमोन। बेबादिनो राजेन्द्र सिंह राठौरआ 2004 मायथाइयाव रुफानि मेडेल देरहादोंमोन। गगन नरगनआ 2012 मायथाइनि अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन आरो विजय कुमारआ रुफानि मेडेल देरहादोंमोन। स्निथियाव बिहार संपर्क क्रान्ति एक्सप्रेसआ ट्रेननि जाब्रबथाय। दरभंगानिफ्राय गोदान दिल्लीसिम थांनाय 1256 बिहार संपर्क क्रान्ति एक्सप्रेसआ समबाराव जाब्रबथायाव गोग्लैयो। खारबाय थानायावनो ट्रेनआ 2 बाहागोआव गावदोंमोन। बे ट्रेनआ समस्तीपुर मुजफ्फरपुर रेल खोन्दोनि पुसा स्टेशननि खाथियाव 2 थानायावनो बाहागोआव गावदोंमोन।
ट्रेनखौ मोननै बाहागोआव गावनायनि खौरां मोननाय लोगो लोगो सनपुर खोन्दोनि मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव सहैयो। जाब्रबथायनि उनाव ट्रेनआ पुसा स्टेशननि खाथियाव थाथ'ना दंमोन। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगो खाथि खालानि गोबां गामियारिफोरा जाथाय जायगायाव ज' जाहैदोंमोन। सनपुर रेलवे खोन्दोनि सासे मावख'गिरिया मिथिहोयो दि जाब्रबथायनि जाहोनाव इन्जिन आरो कचफोरखौ फोनांजाबग्रा कप्लिंआ बायदोंमोन। जाब्रबथायाव रावबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बेनि उनावनो ट्रेनआ दिल्ली फारसे थाङो। 9थियाव सानथामनि T20 सिरिजनि नैथि T20 मेचआ मैया इन्डिया आरो श्रीलंकानि गेजेराव जादोंमोन। बे मेचखौ इन्डियाया देरहानो हादों। टस देरहाना इन्डिया बलिं खालामग्रोयो। श्रीलंकाया 20 अभाराव 9 विकेट खोमाना 106 रान बानायनो हायो। मैयानि T20 मेचखौ इन्डियाया DLS मेथडजों देरहानो हायो। इन्डियानि स्पिन बलार रबि बिष्णयआ बे मेचआव प्लेयार अफ द मेचखौ मोनो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।